Babri bab ni maka mana jagan dah iba. Hello guys, ini थांगासिनो बैसागुनि थाखाय न'आव दा नै बिराद ट्रेफिक थाबायना थांनांगासिनो आं थांबाय थानोसै माने बिराद एक्साइटेड आरोना बैसागु लोगोफोर बैसागु दा नै गामियाव मोनफैबाय गामियाव मोनफैनानै नै आं फैबायबो माने मोसानाय सोलोंनाय जोंनि गेवलां मोसानायाव ओमफ्राय नै फाइनालि जोंना बैसागुनि फार्स्ट डे माने मोसौनि बैसागु आरो ओमफ्राय नै खेला दुला जागासिनो दा नायलांबाय थादों बिथांमोना खेला गेलेगासिनो गथ'फ्रा ओमफ्राय नै दायो बेयाव नै हाबा जानाय आइजोफोरनि जलाय गसंलाय माबा माबि खेला जाबाय थादों आरो ओमफ्राय नै बेयाव नायलायदो नै काबादि जानो नागिरदों नै बेवहाय नायदो नै बे जोंहा ओमफ्राय आयंजों दायो काबादि गेलेनो नागिरदों आरो लिडारफ्रा केप्टेनफ्रा आसोलफ्रा ओमफ्राय नै टस खालामबाय जोंना रेफ्रिमेना ओमफ्राय माबा माबि बुजायगासिनो ओमफ्राय नै हेन्डसेट लानो बावबाय ओमफ्राय नै हेन्डसेट लाबाय नै आसोला थांसिगोन ओमफ्राय नायदो नै जोंना गेलेनाय नायग्राफ्रा ओरैबायदि बुरजाखा माने माखासेया थांबावबायसो न'आव ओमफ्राय गिदिर दिरुं बोनाय जागासिनो ओमफ्राय नै दायो गथ'फोरनि ओमफ्राय नै दायो आं फैबाय खानाय सिननो थाखाय गाबोन जोंहा फांसन दं नालाय एसे हेन्डसाम जानांगोन ना लोगोफोर एसे खानाय सिननो फैबाय आरो नै जोंहा आसोला माने दखान गोदान खुलिदों आरो ना अरां टाउनाव ओरैजाय धुपगुरि थांग्रा लामाखै नोंथांमोना खानाय सिनजानोबो बेनियाव फैबानो जाबाय ओमफ्राय दा नै जोंना बैसागोनि फार्स्ट डे एबा फोरबो दायो फोरबोआव जोंहा आर'ज जागासिनो दा नायबाय थादो लोगोफोर नै आर'जआव दं जों ओमफ्राय नै लोगोफोर दिनै माइनावखौ जोंहा आबैमोनाव लांगोन आरोना ओमफ्राय दा आबैमोना न'आ एसे गोजान नालाय दा ट्रेक्टराव माखासे गाखोबाय ओमफ्राय नै टमटमाबो बिराद बुरजा आरोना ओमफ्राय नै सेलायलायबाय फार्स्ट फैनाय टमटमखौ सिख्लाफ्रा ओमफ्राय नै लारि लारि टमटमा जि फारा फारि थांबाय आरोना माने लारि लारि थांनायबा बिराद मोजां नुगौमोन दा नै जोंबो थांसै जों बाइकआव थांसै आरो ओमफ्राय नै ओमफ्राय नै दायो जों आबैमोननि न'आव मोनफैबाय ओमफ्राय नायदो नै मानसिफ्रा माखासे मोनफैबायानो ओमफ्राय नै मानसिफ्रा फैगासिनो टमटमानो फैगासिनो आरोना ओमफ्राय नै जों एसे सिङाव हाबग्रोनोसै आरोना सिङाव हाबग्रोनानै नायनोसै नै आबैमोना मालाय बेखिजाय जि मोजां साजायदों आरोना गोजौआव ओमफ्राय नै बेनो जोंहानि आबैमोनानि न'आ ओमफ्राय नै एसे साइड खालामगासिनो लावदुम ओमफ्राय नायदो नै इखिजाय आबैया माबा मोनसे खालामगासिनो माबा मोनसे सुगासिनो बुट सुगासिनो ओमफ्राय नै इखिजाय आरो नै मामाया सरबत बानायगासिनो जुस दा होनांगोन ना मानसिफोरनो सरबत ओमफ्राय नै माइनाव लाबोग्राया मोनफैबाय ओमफ्राय नायदो नै आगैजों आरो आगै बिनानाव सानैबो बिनानाव आरो मामानि फिसाजो जोंहानि ओमफ्राय नै मामिया आनैया माने आथिं सुनानै होबाय आरो माने बिदि माइनाव लाबोग्रानिखौ आथिं सुना होनांगौ आरो न'नि मानसिया ओमफ्राय नै आथिं सुना होबाय
ओमफ्राय नायदोनै लोगोफोर जोंना बैसागुआ जागायबाय आरो ना माने बैसागुआथ' जागायखाबायमोन ओमफ्राय मोसानाया रंजानाया स्टार्ट जाबाय नै गासिबो जाय फाराफारि मोसागासिनो बेयाव थांनायफ्रावबो ओरैबायदि बरिया जादोंमोन ना दिनै देग्लायथ' एसे खमबाव मानसिफ्रा नै ओरैबायदि माने इन्ट्रेस्ट आरोना मानसिफ्रा ओमफ्राय नायदोनै गिदिरा उन्दैखौ बोर होदों ओमफ्राय उन्दैया गिदिरखौ मान होबाय थादों थांनाय बोसोराव जि बरिया जाखादोंमोन ओमफ्राय नै मोसानाय ओमफ्राय द नेक्स्ट डे गाइस नै नायलायदो ओमफ्राय नै दायो जोंहा माने हारिमु हान्जा सुरनाय दं आरो ना लामा लामा गिदिंगोन ओमफ्राय नै दायो आं हिन्जाव गोदाननि थाखाय नै माबा लांबाय थादों खर' लाग्रा मा होनो बेखौ मिथियो नङा ओमफ्राय नै आसोल गोजोननाय हिन्जाव गोदान जाबाय बाब्रे बाब्रे बाब नै नै सुन्दरि सुन्दरि ओमफ्राय दायो नै जोंना हौवा गोदाना हौवा गोदानखौ देलायहोगासिनो नै आसोलफ्रा नै हौवा गोदाना जोंना मिस्टार दागिल होनना बुङो नै मिस्टार जालाखौ ओमफ्राय नै मामिया बिदिसै माबा माबि बल बाननो नागिरदों हादान सिफायग्रा जागोन बिथाङा नै ओमफ्राय नै मा दङ नै सिखा रुवा लालायनाय दानहां दानहां मोनलायलांबाय आं नै ओमफ्राय नै खोथिया फुग्रा ना हमग्रा ओंखाम हैग्रा मा दङ नै लोगोफोर ओरैबायदि इन्टारेस्टिं माने ओमफ्राय नै जोंना लाइना स्टार्ट जाबाय नायनो हागोन नोंथांमोना नै बेनारा हारिमु दिन्थिफुंनाय ओमफ्राय नै जोंना दैमालु जोहोलाव ओमफ्राय नै हादान सिफायनो थांग्रा बिथांमोना नै दंबावोसो नै हादान सिफायनो थांग्रा नै माइ बानग्रा नै मिस्टार नाब्ला नै माइ माबाग्रा नै आदा जालाखौबा नांगोल बाननाय नै ना सारग्राफोरा नै डेन्जार डेन्जारलै गासिबो नेमखान्थि आसारखान्थि बेरखांनायजों लोब्बा लाखिनानै बिथांखौ बेसेन गोसा गोदैलु बिबुंथि लाखिनो थाखाय बोरै मोनदों नोंथां हौवा गोदान जानानै आन्दायदोंसोलां आन्दायदों जबरदस्ति होजाथारबाय नामा मा बुंनो आरो हिन्जाव गोदाना नै सेस दागिला मा खामानि जागोन दायोबा ओमफ्राय नै जोंना दायो हारिमु हान्जा सुरनाया स्टार्ट जाबाय दा नायलांबाय थादो लोगोफोर माबोरै जायो सेस बैसागु बोथोरनि बार मोदाय सासे दा नै जोंखौ माने गाबनालि हाबनाय लामायाव गाबनालिनि मानसिफ्रा बरायना लांफैदों आरो ना माने जोंनिया जमा जायो आरो ना बाथौआ दा नायदो ओमफ्राय नै जों गामिनि जोहोलाव दैमालु सिखना जोहोलाव मोना नै सिगां माने एक्टिं देखायबाय थादों आरो ना डेन्जार आसोलफ्रा नै दायो सिफुं सुयै खाम दामै गासिबो जमा सिगां फारसे हान्थिलांगासिनो ओमफ्राय नै नाब्ला बिथाङा होगासिनो नै एखे मोसानाया ओमफ्राय नै थांगासिनो बयबो जमा लारि लाइन ओमफ्राय नै गाबनालि गामियाव आदा सुबिन मोनानि लामायाव दै लोंनाय हाबाफारि सोलिगासिनो ओमफ्राय नै दायो आंबो एसे लोंसै आरो गांबायमोन ओमफ्राय नै फैफिनबाय जोङो दायो जोंना रेलिया जोब्बाय ओमफ्राय रेलिया जोब्बाय माने फैफिनबाय आरो ओमफ्राय नै गासिबो मोनफैनानै लाइन जाबाय बेयाव ओमफ्राय नै मोसानो स्टार्ट लाबाय नै नायदो दे बयबो जाजाबयाव बान्था होलायनाय जोङो नायबिजिरगोन
ओमफ्राय नै जोंहा मोनाबिलि समाव दायो फांसना जागायसिगोन दा गेवलां मोसानो थाखाय रेडि जागासिनो आरो दा नायदो नै लोगोफोर जोंना गेवलाङा स्टार्ट जाबाय दा नायलांबाय थादों नोंथांमोना ओमफ्राय नै जोंहा टिक्लिया नै होबाय मोसानाया आलासि खेरावखौबो ओमफ्राय नायदो नै लोगोफोर साजोननि एक्टर नै जोंनिया बेयाव फैदों आरोना मोसाबायबाय एसे आंहाबो नायदो नै लोगोफोर मोसानायखौ इन्टारेस्टिं मोनदों लोगो मानसिया जोबोद मोजां मोनो मानसिया ओमफ्राय नै लोगोफोर जोंना सिंगारा मोनफैयो आरोना नै सिंगारनि गारिफोर नायदो लोगोफोर एबार होनोसैलै मोसानाया लोगोफोर नै लोगोफोर ओंखाम जानो आन्दायनानै लास्टआव आंहा जाखांबाय आरो दायो मोसाहैनोसै लोगोफोर दायो ओमफ्राय नायदो नै मोसाग्राफ्रा मोसागासिनो मालाय आंहा ओंखाम जाहैनानै एसे लस जाबाय आरो मा खालामनो ओंखामखौनो खालामबाय आं जानानै मिटिं खालामबाय थानानै ओमफ्राय नायदो नै लोगोफोर होबायलै मानसिफ्रा मोसानाया आंबो मोसाहैथारनोसै नायलांबाय थादो लोगोफोर नै लोगोफोर जों गामिनि सिंगार बेनोमोन आरोना हिन्जावसाया ओमफ्राय हौवासा दंबावो बे हिन्जावसाया माने फार्स्ट टाइम स्टेज गाखोनो होनना खोनादों आरोना मा नाम मिथिदों आंबो ओमफ्राय मुसुनिनो मानाय खोनादोंमोन ओमफ्राय सेंग्राखौ देखायनो हायासै आं ओमफ्राय नै जों गामिनि मोसाग्राफ्रा नै गासिबो मोसाग्राया मोसाग्रा नै डेन्सार मोसाग्रा बोराय बुरै सिख्ला एखे लकेल सिंगार एखेबारे डाइरेक्ट ओरैनो खननाय मोसायो थेवबो डेन्जारखा ओमफ्राय बर' रोङादै लोगोफोर बर' रोङा आदिबासि डेन्जारखा सानैसो गथ'फोर स्कुटिजों जमा फैदों माने एखेबारे फांसन जानाय जायगायावनो गोलैबाय आरोना दा बिसोरखौ सानैसो एसे सोबानानै साइडआव लांदों माने दा मा खालामनो नागिरखोथाय दा नायलांबाय थालाय नोंथांमोना आंबो मिथिलाय नाङासै आं गोलैनायखौल' नुदों आरोना ओमफ्राय सानैसो सोबादोंमोन दा नायदों मा जामारनायथाय आं मिथिया आरोना गोसा सलायदों होनदों मानसिफ्रा दा मा जामारनायथाय दा मानसि थानायावथ' एसेबां गोसा सलायनाङा आरोना दा आंथ' नुवाखै जेबो बुंनो हाया दा नै माखासे बादा होगासिनो आरो बुनाङा होननानै दा गथ' मानसि बुनाङा आरो बोरैबा एक्सिडेन्टसो जादों नालाय दा नायदो नै मा जामारदोंथाय मोजांबो देखायनो हायालै लोगोफोर माबा भिडिअ खालामबायसो मोखांखौ देखायबा गाज्रि जायो बिदिनोसै स' लोगोफोर नै केसा जोब्बाय ओमफ्राय मोजाङै मोजां हगार हरबाय आरोना गथ'फोरखौ ओमफ्राय नै मोसाफिनबाय जोङो इन्जय लाखानांगौ लोगोफोर फांसन जोब्बाथाय माने बैसागोआनो जोबनाय बिदि मोनलायलाङो होदोंमोन लोगोफोर मोसानाया